কোনো ঘুষ দিব নালাগে ইন্টারভিউটো ভালকে বহিলে হল আৰু এপয়েন্টমেন্টটো ললে হল বাহ मासि मोजां जाखो जोंनि बर'फ्रा बरिया आखाइ खबनो गोनां जागोन खुलुमबाय गिबियावनो जोंनि बर' रायजोनि गेदेरमा मेलेमजिबि सुबुंफोर नोंथांमोना आसा खालामदों आङो इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय मानि सोमोन्दै भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना आं सिगाङाव भिडिअ स्क्रिप्टआव नुनानै निश्चय बुजि मोनदों नङा होमब्ला दा प्रमद बर' बिथाङा बुंदों माखासे खोथा गोबांनो ससियेल मिडियानि जुगाव बा ससियेल मिडियानि थ्रुयै जायफोरहा साख्रि लानो थाखाय न'खराव मेम्बारफोर दङ बा सुबुंफोर दं लाइमोन सेंग्रा सिख्ला बै बिथांमोना साख्रि बाख्रिनि थाखाय रेडि जानानै थाखानो थिनदों माने इन्टारभिउनि थाखाय बिथांमोना माने खुनु घुस होआलासिनो डाइरेक्ट इन्टारभिउखौ मोजाङै होनानै एपइन्टमेन्टखौ लाबानो जाबाय होनना बुंदों दा नोंथांमोना रेडि जाना थादो नङा होमबा दा बे भिडिअनि सिगां आङो नोंथांमोनजों माखासे खोथासो सावरायनो सानदों नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन आरो जायफोर बिथांमोना नायनो मोजां मोना नोंथांमोना नायब्लाबो जागोन आं गिबियावनो रिकुवेस्ट खालामखायो आरो नोंथांमोना जायफोर नायगोन अननानै माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा आंहा दिनैनि दिनाव नोंथांमोना निश्चय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामहरखायो आरो गिबियावनो आङो बर' रायजो राजानिसिम आं निमाहा बिग्रोनाय थाहरखायो दा आंनि बुंनांगौआ बिसो निश्चय ना रायजोफोर दा जोंहा बर'फोरा इलेक्सना बेराफारसे फैगासिनो दङ भटआ नङा होमबा भट होनांगौआ फैगासिनो दङ दिन थारिखबो जाया नङा जाबायानो होनजायो जाबाया नाथाय दायो बेराफारसे नुनो मोनगासिनो दङ जे नों आं जोङो गावजों गाव गोबां सोंखारिलायनाय दिनै सोंखारिनाया माखासे बिथांमोना देरहाया बिथांमोना हानाय नङा बिथांमोना जेनखागोन प्रमद बर'आ जेनखागोन सोरबा हाग्रामा महिलारिया जेनखागोन खाम्फाया इलेक्सन गेलेनो नांलामोन सोरबा गबिन्द बसुमतारिया इलेक्सन गेलेनो नांलामोन फेरेंगाया इलेक्सन गेलेनो नांलामोन नांथा बेफोरबायदिनो खोथाया जोबनानै थांबाय दिनैनि दिनाव गोदान गोदान राव एबा गोदान गोदान सोदोब खोथा ओंखारनाय खोनानो मोन्दों बेफोर माब्रैहाय बेफोर खोथाखौ नोंथांमोना निश्चय बुजिगोन नैबे सासे मानसिया बिथाङा खाम्फा बरगयारिखौ मा बुंदों फैबाय थानाय इलेक्सनाव बिथाङा एमपि दारायनो गोनां बिथाङा बेराफारसे रिकुवेस्टबो खालामदों नोंथाङा रिजन होयोबा मोजां जासिगोन जेरै प्रमेला रानि बिथाङा माने रिजन लादों बा बे प्रमेला रानि मादैया जेरै आखाइ थिखोदों गेलेनो हाला होननानै थिग बेबायदि खाम्फा बरगयारियाबो रिजन लानायबा मोजां जागौमोन होननानै बिथाङा बुंदों दिनै बे बाथ्राफ्रा थिगानो बेफोरबायदि रावजों बुंजायो बा सोंखारि जायो बे थिग जोंनि नुहुरनायाव नाथाय दिनैनि दिनाव मा जानो फैगासिनो दङ फुराना गोजाम खोथा गोदोनानै थांनाय रावफ्रा बेरखांगासिनो दं माब्रैहाय बेबो मोजां राव नङा खाम्फा बरगयारिया मोनसे समाव सिख्लाफोर लानानै गावनि थाखा फैसा रांफोरखौ बरबाद खालामनाय माखासे बिदिनो लाइमोन सिख्लाफोरखौ लानानै बहाबा थाहैनाय नारिनि केलेंकारि दङ हिनजाव लाइमोन सिख्लाफोरनि बेले बेजे दङ खाम्फा बरगयारिया नै बेफोरबायदि गोदान गोदान राव ओंखारबोदों बेफोर माबोरै ओंखार मोननांगौ आरो बेराफारसे बेल' नङा मैया दाखालि नुनो मोनबाय बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन BRB बड' कमेन्ट चेनेलखौ रिप्लेस होनाय बिथाङा दाखालि बावै गोदना हास'ना लागोन बा राइट हेन्ड दानस'ना लागोन बेफोरबायदि गोबां खोथा बुंदोंमोन दा बिनि सायाव बिथांमोना रिप्लेस होदों जे माखासे मोजां गाज्रि खोथा मोजां रावफोरखौ लानानै खामानि मावनो रोङा दामानि मावनो रोङा नों मा मिथिगौ बुरबक सैमा होनबाबो अरजाबावा नाथाय दिनैनि दिनाव बिथां BRB बड' कमेन्ट चेनेला मोनसे समाव गोरोन्थि मावबोदों बे सियर बयबाबो मावखायो मोनसे समाव गादलिनखायो जोङो आं बारे बारे बुङो आथिं थोंब्रै मैदेर जुनारफ्रानो जिथु गादलिनोबा जों मानसिया आथिं थोंनै जाना मानो गादलुना निश्चय जों मोनसे समाव गोरोन्थियाव बयबाबो गादलुनखायो खिन्थु गासिबो नङा दै फ्राय 100आव 10% 20%आ गादलुनो दा माने बेफोरबायदि आथिखालनि जुगावथ' बांसिनसो सोलिगासिनो दं जोङो बेखायनो दानिफ्रायनो स्ट्रं जानाया मोजां बा दाथि बयखौबो जोङो दानिफ्रायनो सांग्रांथि होनाया मोजां गेजेराव आं नुहुरदों बिथांमोनहा जेबो राव गैला नामा खुगायाव बाह मासि मोजां जाखो जोंनि बर'फ्रा बरिया आखाइ खबनो गोनां जागोन मिथिबाय ना जोङो दिनैनि दिनाव बे इलेक्सननि समावसो बैफोरबायदि सोरबाया 6 जन हिनजाव लानाय मोनो सोरबाया हिनजावनि केलेंकारि दंनो सोरबा सिख्लानि केलेंकारि दंनो बेफोरखौ दिनैनि दिनावसो जों दुरुनो मोनबाय नामा जेबो बाथ्रा गैला नामा सोर गैया बेफोरबायदिया गोबां मानसियानो दङ 100आव 10% 20%आ मोनफ्रोमबो दल हंगथननि गेजेरावनो दङ आं बेखौ डाइरेक्ट बुङो नाथाय गासिबो दलफ्रा बा हंगथनफ्रा दुखु मोननो नाङा दङ स्रोदै आरो आंबो बेखौ बुंना लाया जे आं मोजां मानसि होननानै आंबो खुद गाज्रि बेखायनो आं डाइरेक्ट बुंनानै लाखायो जोंफोरा सादा सिदा मानसि थब्लं थाब्लां आरो बिथांमोनहा बनसुआ माखासे आरो बड'लेण्ड रादाबखौ रिकुवेस्ट खालामनाय दङ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ बिथांमोना बनसुफ्रा बड'लेण्ड
रादाबखौ रिकुवेस्ट खालामदों जेरै गावनि गोरोन्थिखौ नुनानै सिखार जानानै मिथिनानै निमाहा बिनायासो मानसिनि कर्तब्यनो एबा गोनांथि नंगौ बे सियर जोङो निमाहा बियोब्ला माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिबासो जों निमाहाखौ मोनगोन निमाहा बियालासिनो जों एब्रे एब्रे खारखोमा थायोब्लालाय बहा निमाहा मोनगोन जोङो बहा सुद्रायजागोन जोंनि दाय माबाफ्रा हा बेखायनो जोङो गोरोन्थिया बयहाबो जाखायो जेला जोङो गोरोन्थिखौ निमाहा होलायनांगौ आरो गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिलायनांगौ बे सियर जोङो दिनैनि दिनाव सोरबाया साबा हिन्जाव लानानै सोरबाया 10 जन हिन्जाव गोनां मोननो बै समाव मोनसे गाज्रि रेकर्ड जाना थांबाय बेखौ दिनैनि दिनावसो उल्लेख खालामनांगौ जेबो गोनांथि गैया नङाना जेबो गोनांथि गैया ना दं नामा रायजोफोरा कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरलाय नोंथांमोननि थाखाय आं कमेन्टखौ खुला दोनदों दिनै जों बेखौनो सानो जाहाथे बेफोरबायदि रेकर्डफ्रा दाजाथों आरो जोङो बिनि थाखायनो दानिफ्रायनो मोजां खामानि मावब्लासो जों जागोन बेखायनो जोङो गोदोना थांनाय रावफोरखौ बुरखां मानसिनि गोसो गोरबोआव आघात होनांगौनि जेबो गोनांथि गैया सोरबाया बायदिया माबायदि खामानि दामानि मावदों संसारनि गेजेराव सोरबायदिया मोजां मोनजानाय खामानि मावदों रायजो राजानि जेंनाफोरखौ सोर फोजोबना होदों बा सोर फोजोबना होआखै नै बेफोरनि सोमोन्दै सावराय ससियेल मिडियाखौ बेफोरनि थाखाय होदों नोङो आब्बां जाब्बां बायदिसिना मोजां गाज्रि बै सोरबा लाइमोन सिख्लाफोरखौ लानानै बहाबा आबदा मारिनानै थानाय सोरबाया बहाबा नारि केलेंकारि दङ नैफोरखौ जोंहा ससियेल मिडियानि गेजेरजों उल्लेख खालामनानै गावनि हारिखौ एबा गावनि जातिखौ फाननांगौनि बरनाम खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया बे मोनसे फाननायसो जादों आं बेखौनो बुङो दिनैनि दिनाव जोंनि बर'फ्रा मानि खारनाव गावजों गाव एथ'ग्राफ बेफोरबायदि भाइरेल खालामलायबाय थादों माखौ लानानै जे जोंनि बर' हारिया नंखाय माखासे गोदोनानै थांनाय खोथाफोरखौ बुरखां मानि खारनाव भाइरेल खालामबाय थानो मोजां मोनो जि जानानै थांबाय बेखौ दोनदो स्टप जाखाबाय जेब्ला बेखौ स्टपआवनो जानो होदो दिनै जोङो बे फैबाय थानाय इयं जेनेरेसनफोरखौ माबोरै सामलायलांनांगोन मा फोरोंलांनांगोन बेफोरनि थाखाय माबायदि जोङो खामानि मावनानै दिन्थिलांनांगोन फैबाय थानाय इयं जेनेरेसनाबो सानसे समाव MLA MP सिट जाहैगोन बै बिथांमोना माबायदि खामानि मावलांनांगौ नै बेफोरखौसो जोङो फोरोंनांगौ जोङो दानि जुगाव नाबबां जाब्बां जोङो गोदोनानै थांनाय बाथ्राफोरखौ रायखांनानै गेसाव गोफोन खोथाफोरखौ जोङो बेफोरबायदि गावजों गाव जोङो बरनाम खालामलायबाय थानो फानलायबाय थानो हारिखौ फानलायबाय थानो दुसिलायबाय थानो बेफोरबायदि जोंहा जेबो गोनांथि गैया आङो प्लिज अननानै जोंनि बर'फोरनि गासैबो मेलेमजिबि सुबुंफोरखौ रिकुवेस्ट खालामदों आखाइ खबजोबबाय नोंथांमोना जाहाथे फुराना गोदोनानै थांनाय रावफोरखौ दिरुना लासे दानि गोदान जिथुनाखि फैबाय थानाय इयं जेनेरेसननि समाव माबायदि खामानि मावलांनांगौ बिनि थाखाय नोंथांमोना जाहाथे बिबुंथि होयो बेखौ आङो नोंथांमोनखौ खर' गंग्लायै रिकुवेस्ट खालामनानै आं दिनैनि बिबुंथिखौ एसेखौनो फोजोबबाय नोंथांमोना दायो जा प्रमद बर' सारा साख्रि बाख्रिनि सायाव मा बाथ्रा बुङामोन बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो আহি থকা 3 মাহৰ ভিতৰত আমি 5000 মানুহক চাকৰি দিবলৈ গৈ আছো ইলেমেন্টাৰীত প্ৰায় 1200 পোষ্ট টিচাৰ এপইন্টমেন্ট দিবলৈ গৈ আছো সেকেন্ডাৰীত আমি 1400কে অধিক পোষ্ট এপইন্টমেন্ট দিবলৈ গৈ আছো আৰু আমাৰ বিটিআৰত 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেডৰ প্ৰায় 1700 আমি চাকৰি দিবলৈ গৈ আছো আৰু এই 5000 মানুহৰ কাৰণে আমি ইতিমধ্যে প্ৰস্তুতি চলাই আছো যে ইন্টাৰভিউ লৈ প্ৰায় চাকৰি দিব মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিছো যি ঘৰত চাকৰি পাব লগা কেণ্ডিডেট আছে সেই সকলক আপোনালোকে অলপ ইন্টাৰভিউৰ কাৰণে ৰেডি কৰক তেখেতসকলে যাহাতে ইন্টাৰভিউটো ভালকে দিয়ে কোনো ঘুষ দিব নালাগে ইন্টাৰভিউটো ভালকে বহিলে হ'ল আৰু এপইন্টমেন্টটো ললে হ'ল আমি যোৱাবাৰ যেতিয়া মাষ্টৰৰ চাকৰি দিছিলো প্ৰথমবাৰ এনেকা হৈছে সবে কৈছে একফালেদি কম্পিউটাৰত মেৰিট লিষ্ট ওলাই একফালেদি স্কুলৰ ভেকেন্ট পোষ্ট ওলাই যিজনে বেছি নাম্বাৰ পাইছে তেখেতক নিজকে চইচ দিয়া হৈছে যোন স্কুলত তুমি যোৱা কম্পিউটাৰত সিলেকশন কৰ বাটন টিপি দিয়াৰ লগে লগে এপইন্টমেন্ট ওলাই আহে আৰু এই এপইন্টমেন্টখনত কোনো দালালিয়ে টাচ কৰিব নোৱাৰে হি নিজৰ হাতেদি এপইন্টমেন্ট ওলাই লৈ যাব পাৰে তেনেকুৱা চাকৰি বিটিআৰত হৈছে এই কাৰণে পৰিৱৰ্তন কৰিম বুলি ক'লে বহুত পৰিৱৰ্তন কৰিব পৰা যায় শ্ৰদ্ধা